नोंसोरजों थाथाव जायालाय दा इउटुब सिउटुब हगारना जेरावबो आखा फाखा हाय आय' उवाल गाहेनावबो जेना जेना लेखा फरायावबो जेना जेना नै जारौ नै जारौ। नोंसोरजों थाथाव जायालाय दा इउटुब सिउटुब हगारना जेरावबो आखा फाखा हाय आय' उवाल गाहेनावबो जेना जेना लेखा फरायावबो जेना जेना नै जारौ नै जारौ। नोंसोरजों थाथाव जायालाय दा इउटुब सिउटुब हगारना जेरावबो आखा फाखा।